जों बासिनि तिप्रायवक फानो मोथांना हनि बसाका फायदे खाबाक्सा फानबाक्सा बायदि नि जोंनो दल थुंपा जों दल थांगा बोला ताबो मन्त्रि पदमान से मन्त्रि सावैसे बोला साना साबया तंना तंबाया एनसी देब्रमा मेम्बार कुमार जमातिया बर जोंनो नकबुरुम गाइसे बुजाव फायो ओंखाय जों बंना तिप्रायवक फासो मोथांजाकनाय गाबा आराम थांलाय मा जासिनाय थांलाय जावका दल 10-12 दिन आन्दोलन काखा आजागा बर मुराव ता केवबा अंखा लेंता केवबा जाया नंया थांका जों लेंता ओंखाय ता तिप्रायवक फाननारगै मानो होननाय जों जतन ओंखारबाय खाफुरबो बोले मन्त्रि जायसे ताबो सिकिउरिटि तै बोले गुराव गैतांबा फाले जोंनावबो नायसिदो जोंनावबो गुराव फायसिदो आरो बुट नों यासिनि नगो फायै जोंनो बुजाव फायमा हायखलाय ताबो जोंनो बुजाव हांकाबा चिन तिप्रायवक फा अमतिं तंका फायगा हायनाय बो आगिसे सायमान का ताबो साना दरगार तंगो आर बनो बुद्रो फास खलाय रखा जोंनो तैदा मा नों मायदा मा जा मादा मा कान मादा मा सम बर आबो बतय बिधान करिख्या ओंखाय जों ताबो तै नों मा दङ ओ वान सारक जारसि मुसुक का तैनो खासे खारिया मुसुक सतै हाय खि हाय बुदल से कासाय दं बर तिप्रायवक तिरंगा बर जोंनो नाय खेल खलायनो नांमाने मेम्बार कुमा ए अबंको खायसिन तिप्रायवक फानो वा काई से तिप्रायवक फा थांसिनाय ओ वा दा जोंनो तिप्रायवक फानो नारकसिनाय चि तिप्रायवक फाखि वा बायदे नारक जासिनाय ना बलं पर्बतबा जों खाबा बलंनि बरक ओंखा ओ बांलादेशनि फायनाय रखमला सहरनि बरक ओंखा ओंखाय जों ताय बोसोरखाय दंसिनाय बा जों बर खलायबो हामलिया जों दाबो ताय बुधनि हिंजांनायो जों थासो थांलिया एनसि संनावबो ताय पारा कावै बरबो जोंना नायफैलिया जोंबो बंनोबो जों आसाना दरगार करिख्या जों मानथायबो करिख्या जों रना खाय रना सिपला नंलाय तंसिव जों थैया सिपला न सक्तै माबा जों तामखै बन सुबासिने जों तामखै रसिने ब जोंनो मोथां नारक मालिया खायफासो सखाबले नि तिप्रायवक फानसे सकमाय तंखा बस सिन तिप्रायवक फानो बस सकमानाय बले दागबा बस चुक्ति पत्र खलाय बम देखायबो दिल्ली दा थाङै चुक्ति पत्र बां फायकिया तिरपुरा तंगै दा चुक्ति पत्र फायकियाबो तो जों सिहलिया जों तो नगो तंगै जों बाकी सिसिनाय बा ओंखाय जों बन बुद्रै फायमा बा जों थैनानि हनि बुद्रैखौ फास खलाय रहमा सिकलायसो चिन तिप्रायवक फाखौ माना बागै जों बन बुद्र मासि खलाय बरका हामलांनाय बा जों बुद्रै दफा नै बुद्रखा तबुखा जों गुलिसाखा जों थैकिया उस दसरामो कगजां मानि रबो जों बुद्रै कगजांना नांखना बोला जों बुद्रैयाव सरकार फायगा जोंखौ कगजा खुमुबा जों आन्दोलन कानाना नांखुमुबा जों आन्दोलन काया दं मा खुमले चिनि मानथैने जों सानलायथिने आन्दोलन काथिने चिन बरबा कगजा खाना बोला दसरामो सयजना बन हामजागो जों बन रथार जों दाबो चिनि राजाना जों हामजांना चिन दफाना जों हामजाकसिने राजा पदकिसर नों जोंनो तिप्रायवक फानो नों तो सावै दाबो बुजावगै दंगो पुइला जाति उलो पाति होननाय ओंखाय जों कायसा सोंनानै मुसंगो पुइला जाति तो हुंकानो उलो पाति होननाय के आबो जों बुजिया जों सिया जों रोंया फानो पुइला जाति हमानिबा बबतै नों बबतै लामो जोंनो तैयै ओ जाति न नारंनानि खलाय आर जों पाति हमाबा उलो पाति हमाबा जों आबो सिसो गया सिया रोंयाबा जोंबा ओंखाय जों सिनानि मुसंगो नों तिनि बुबाग्रा ओंखाय जोंनावबो हाखि थुमानि बेलाय हामबाय ओ थुमानि बिसिंथै जोंनावबो लामा तेखितलाङै नों जोंनाव मोथांनाय जोंनाव ओ कग्न तिसा प्रचार खलायै जों सिना मुसंगो रोंना मुसंगो जों बुबाग्रानि खुक्तै जों सिया रोंया फानो जों सुख जरानो सिनायना मुसंगो रोंनायना मुसंगो जों हिमनानि बो हिम तगलिया थानाबो थां तगलिया सानाबो सा तगलिया जों बबनो साइरेखे जों देरानो बबनो साइरेखे जानो जों बबनो सिया रोंयाबा जों सानानि किसा साना मुसुं फान सारा गयाबो मान दिन दंगो लासिमा जागा दङ किरिमानि जागा दङ जों दा आरो बिसिनसे जों से गोपलायना से जों सकेसन ओंखाय जों किरिमांसो मा दं ओंखाय जों सानानि जागा सिगोरै जों किरिमा बाय लासिमा बाय मांसो मा दङ दंके सेबसा केसेबो
그러니까 지금 부바가라는 승나무 승만이니까 승본 뛰어 똥카바 승 당신나이 승노 오빠에 너 부는 거 승노 사카바 승 사작만이 커버 승 시야 시나 무슨 거 그러냐 나 무슨 거 승 그러니까 승노도 그들 마살 굿바이 망매전에 띠 파이마바 그러니까 뭐 따복제 너 꿀라자들 올라서 파티 니 마바 bom뜨이 아버슨 가 함까지는 부바가라 포도 비스니 띠 승 시나는 무슨 거 자, 더 하늘 버섯 파이게 비시 파이게. 따봉이야. 앙고 아타르 버섯 찡 깨나 뭐하이 보드라이나 파이마니. 따봉 저라 로고 똥커. 지니 방의 버럭도 파니 방이래. 성 보드라르르 때이브 하야 응르르치. 지니 먹을 바이 탕무이도. 보게 베똥카. 아니 바이. 신이 딱 부끄러 놓지 않. 저 떠나는 가하게 붙이나 봐시디 마스. 성 버럭으로는 붙이기 하게 된잖아 하게 돼 속잖아 하는 성 버섯은 나이심 동카. 보면은 이렇게 신이 방의 버럭도 파니 함카잉나 사타잉나 동타이마나 대체 비안이데 각자나 희와 속래. 더파 다들 당나잖아. 대체 사무니 신이 하니 성 하고 하니 아사이마니 진이 하니 진이 부바그라 아게고 무슨 그방 라자 사이탕카 엑소소라시데 호 사이탕게 앞으로 진이 비알로 그리 해네 성부 카나타 बताबके 성 진이 합 그마카 부바그라 똥카 사태 그마카 라이 부마카마카 똥타이슈다시 하러 토케성래 길이 걸어 진이 콩도 gerak sing matang sih, teman le sini orang tahu ile sang, sebanal lemah kiri lang, sebanal lemah nasi lang, sang ribu sini karena ini mau hai, asal tong kese was sang matang sih, kalau sini kusuk kepa ongklau ni barau le, bahaya kau sawi sini, tapi busi sang tabak tang dia kalau, sang okrajwk sama kalau dia kalau, sini ongklau barau kemas sopai. ताबक से कमाई कहाँ से हानि बागै चंग मत यार साके संग तो खबो खरो संग बुके गई चंग ओ saya manu ya ke संग मा तो लाई निम भाई तो बरो दो फटा खबो खरो साबाई सिदि बासाबाई सिदि संग ताबक नि जरा वा 시사가니 저라 소파이 동가 성 먹고 기엠 피어가니 저라 공조 그그러가니 저라 성 번호 성 와서기 한 그래 진이 사이종의 방에 바하니 방에 따와 서베이 진이 글로벌 부사부터 부수부 타이통 동계시 사계시 그 당거이나 성 그망하니 나이 동안이 봐 저터는 거봉 안나르 자가 파이베시디 성 따복 진이 저라 한리야 Zora hanya go shi zeng ba sai ma tong ma ni sarai chi kong rong no nai khlai belai wa so ke muktwi kwlai boro samung halia tong ke she boro no bose din hanya sala hanya boro kiri koro ke shi ma tong si sini hawa tong wi shi sang tamani karano inglang sabani sarai mung ma salang sang ba su de halia wa ba sala hani ngi phai shi ta khom kuro zo to zani ja ang tay pai thang ni jora ndo kisa ko boga masugo jong amai kotor song lai mani ro pai si tong si tirbara hani borau to pharo song ja ga si pai nai tong bai si to bu si borau to phani muktwi ho nai kroi basa nai kri kha bla chi ja kiri ja amai yo de tong kha sak ni bang kai cha thanga ni bang ke wa so tong kha thangya क्या वो थांगा ने मुझे नहीं रो थांगिया बरो साइचों थांगिया फाइव बेसिडी ताकत बुकु असर जरा वो पास आ गई फाइव बेसिडी वो एनसी मैं मकुमानो आं बरो ने पॉट में या कई बेसिडी हिसागा आं जो वो कहाँ के कभी के न बरो न आं या करो जो के सांग बरो न या कई बेसिडी वो पॉट नहीं हो निरों कैसा थांग में बाइंग या सामा बाइंग या निरों खाक संग या के दे तोंग खाका खाक संग या
Chini takhabu kong kolaboro bus birman nang imato. Na hasidi makol kaisi. Chini muktwi busuk sakani sana. Chini borok sanong khairok sini ha. Busuk sakani sanong khairok nai sal keboi bai samu tangke. Sanong muktwi honai. Aku sakanya. Jata takhabu kono kobo mungnar gai orang no khairok. As. Ayo. Sini produk Bubagra nono bang koyer no kwlai bus kango samani bus kango jati okrajwk party haman bus soi kong haini bagai ang nono koyer sajago o samono kahan ke na sare kigi आज के चिनी बरम तो भा बथांग जासी बनो ang koi to klai no sara wi thang klai haini bagai o samu no samani tama hasnai choi kok samani kok soi cha bus kang poila jati ulo party bono ko boi ken bu khanang ja joto baro no nang ja khana hine ang bu khakai produk sini Bubagra bono ang sangphiga पहिला जाति उलो पाती ही हमनी संग बम हाके ब लामा वसंग ताब हिंनाय बनो सन लामा फनोइ रफिदि बनो सिन नि थानी संग संग सिदो नसे ओ सामनो खलाई तिसिदि बम हाके संग हिंनाय बम हाके तौनाय बम हाके लामा मानाय बनो सन फनोइ र tay kabang kok sangolia asakene motasi sini produk Bubagra nono bang koyer no kwlai bus kango samani bus kango jati okrajwk party haman bus soi kong haini bagai ang nono koyer sajago o samono kahan ke na sare kigi आज के चिनी बरम तो भा बथांग जासी बनो ang koi to klai no sara wi thang klai haini bagai o samu no samani tama hasnai choi kok samani kok soi cha bus kang poila jati ulo party bono ko boi ken bu khanang ja joto baro no nang ja khana hine ang bu khakai जों ताबुक बल आमे हिमना जे साव पुइला जाति ओला पार्टी जों बल आमा ते हिमनाय ताबुक नों राजाना सुंदि के produk sini Bubagra bono ang sangphiga पहिला जाति ओला पाती ही हमनी संग बम हाके ब लामा वसंग ताब हिंनाय बनो सन लामा फनोइ रफिदि बनो सिन नि थानी संग संग सिदो नसे ओ सामनो खलाई तिसिदि बम हाके संग हिंनाय बम हाके तौनाय बम हाके लामा मानाय बनो सन फनोइ र ang tay kabang kok sangolia asakene motasi